आं वाइड एंगोलाव होनायखाय बोरैबा नुबावदोंसो गावबाथाय बे मावजोबखायो ग्रुम होनलायलायनाय नङा नै फिटिं जालायलायो हालेवदों हाबनोसै बर' न'खराव माबायदि जोंनि बर' ट्रेडिशनेल नै नायना लादो लोगोफोर भिउखौ ओरैथिं फुरा एग्जिबिसन जाजोब्बाय ओमफ्राय जों हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअआव बयखौबो गोसो गोथारै बरायबाय बिनिफ्राय आङो दा माने बर' साहित्य सभायाव दंफैयो दैमु नोगोरावहाय आरो दैमाकुसि आङो दा दिनै माने एग्जिबिसनाव बेरायनो नागिरदों आंजों लोगोसे दङ ओरै आमाइ हेलौ आरो जोंबो आमाइ दङ माने आङो पश्चिम पटलायाव थाफैदों पश्चिम पटलाया दैमु नोगोरसिम खाथि जायो आरो बारा गोजान जाया बिनिफ्राय आं दहाय फुङाव भिडिअ मोनसे बानायनानै हगारदोंमोन ना ओमफ्राय आङो दा माने एग्जिबिसनाव हाबनानै देखायहैनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो ओमफ्राय गोदानबा साबस्क्राइब खालामदो थौदो लोगोफोर दा आङो एग्जिबिसन थांनाय गेटजों थांसै आरोखि ना नायलांबाय थाबानो जाबाय दहाय बेजों फैयाखैमोन बे नोरै सिदा एग्जिबिसन थाङो जाहैबाय नोंथांमोना बिनिफ्राय नैबेखौ माबायदि नुदों लाइट रिथिर जानायखौ नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो ना बरिया आं वाइड एंगोलाव होनायखाय बोरैबा नुबावदोंसो नै माबायदि मोनदों आमाय बरिया बरिया ना औ जायगायाव जानायखौलाय औ नोंहालाय आमाय सुपार सुपार बरिया ना बरिया औ खाथियाव फैनाय जायाखै आरो दा मोजां बिनिफ्राय ओरैथिं मेन केन्डेल थाबाय आरो लोगोफोर बेवहाय भिडिअ खालामखादों एग्जिबिसना बिजों सिदा थांबानो मोनहैबाय आइ लाभ दैमाकुसि दं बिथिं थांगासिनो दं एग्जिबिसनाव हाबहैनोसै माथो सिरिसो खोनाबाय गाबोननिफ्रायसो स्टार्ट नालाय प्रग्रामा लोगोफोर दिनै सानसे सिगां बेरायनोसै लोगोफोरजों दा एग्जिबिसन गेट खाथियाव सफैबाय आरो फुरा बेरायग्लिनोसै होनबा ओइ मोनफैखाबाय लोगोफोर नायबानो जाबाय बरिया चलो नायलांबाय थादो लोगोफोरजों दा गेटआव फैबाय नै एग्जिबिसननि गेट बोरो टिकेटआ ओरै हाबबायानो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय हाबबाय दासो जात्रा वाव आं दा स्किप दा खालामलै डाइरेक्ट खेबला लांजोबसै बरिया दा थौ ओरै थांगोरो ना ओरै थांगोरदो चलो लोगोफोर गासिबो दखानानो माने गस्ला दखान बिनिफ्राय जानाय लोंनाय माबा माबिनि गोजाजोबसै आरो ना ओमफ्राय जोंना मेन बुस्थुआ जाहैबाय बर' ट्रेडिशनेल ओमफ्राय बर' कालचार बिदिनो माइ गायनाय माबा गायनाय मा होनोमोनलाय न' बिदिखौ डाइरेक्ट देखायहैनोसै नायहैनोसै जोङो लोगोफोर नोंथांमोना नैबेखौ देखायनो बर' न'खरखौ देखायनो फैग्रोबाय आरो ना माने आंबो नायनो लुबैदों बे बाद बाखि दखानफ्रा आलदा दा माबा मोनसे जागोन बेयो आरो ओरैथिं खिथुथिं स्टेज दङ मोनसे माबा मा होनो अपेन स्टेज ना मा होनो बे औ दा नोंथांमोननो नैबे बर' न'खरखौ देखायग्रोसै हाबनानै गेट मोनबाय नै गेट हाबनोसै बर' न'खराव माबायदि जोंनि बर' ट्रेडिशनेल मानसिफ्रा नायसै नैथिं हिसानसालि दं खाथियाव देखायथ'ला ओरै हिसानसालि आरो ओरैथिं जोंहा बाथौनि जय बोराइ बाथौ ओरैथिं इसिं न'मा न' होनो बेखौ नै
न'मा न' आरो ओरैना मानसि थाग्रा जाहैबाय मानसिबो थागुयो खोमा सिङाव मानसिबो थागुयो खोमा ना सिङाव थायो थागोन हाबथ'लालै बेनिफ्राय लोगोफोर नोरै जोंहा बारि थाबाय कफि मोना गुनासो जाबायना कफि मैगं आरो ओरैथिं नै फुख्रि दङ जोंहा ना फिग्रा बर' ट्रेडिसनेल आरोना आरो ओरैथिं माइ गायनाय दङ र' खाथियाव देखायहैनि खाथियाव थांनाय देखायनोसै नैबेयो खोथिया थिलि आरो इथिं नै हालेवनाय आरो इथिं खोथिया इथिं माइ गायदों ओरैथिं नै माइ गायनाय बर' आइजोफोर ओमफ्राय ओरैथिं माइ नारा बिदि आरो जोंनि बर' ट्रेडिसनेल जाहैबाय बियो माबा हारिमु कालचार नंला जिखुनु जाया नोंथांमोनहा नुना माबायदि मोनखो खोन्थाहरदो लोगोफोर ओमफ्राय ओरै अमा गन्द्रा माबा माइहुं दंमोन आरो बेखौ खेबनाय जायासै खोमसि खोमलावखाय माने आन्दायदों एसे जिखुनु जादोला बेखौ नांथ'ला ओमफ्राय दा आङो अपेन स्टेजआव थांसै आरो दसे इन्जय खालामहैनोसै ना मा बुङा माइ औ एगजिबिशना बेनो जाहैबाय गुवारा आरो ओरैथिं दंबावो बिथिंसो बांसिन लोगोफोर बेनो एगजिबिशना गुवारानो ओमफ्राय जों ओंखारलांसिगोन आरो ओरैथिं ओंखारग्राया जों दा ओंखारलांसिगोन लोगोफोर जों दा माने दस्रायाव फैलायबाय आरोना नैबावहाय आर्मिफोरनि मोनसे माबा दङ गावफुग्रा नै जुद्ध'आव बाहायग्रा नङा ना आमाय नै बसायग्रा फुरा बे गावबाथाय बे मावजोबखायो ग्रुम होनलायलायनाय नङा नै फिटिं जालायलायो एसे खाथियाव खेबनां मा नाम होनोथाय आंबो मिथिलालै आमाय खामान खामान आंबो फिदिं नायनोसो नागिरदोंमोन गैला होथेबायसो गैला खाख्लुमबाय आंबो फिदिं नायनानै गोजौ खालामनो नंदोंमोन जायासै ओमफ्राय ओरैथिं ट्रि हाउस न'आव गाखोनायनांसिगोनलै गाबोन नैबावहाय माने आर्मिफोरनि मा होनदोंमोनलाय आमाय वेपन डिसप्ले एन्ड केरियार ओमफ्राय काउन्सिलिं बेफोरखौ गासिबो नुजोबगौमोन आरो गाबोनहायसो नायनांसिगोन लोगोफोरजों दा नैबेहाय फैलायबाय आरोना नायनानै लादो ओमफ्राय नै हाबनानै देखायनोसै बेयाव मा दं सबिट सिनसिला सेसा दङ दाउ दङ हाग्रानि दाउ दं मा दाउ दं नै फरायनानै नायदो नोंथांना ओमफ्राय ओरैथिं दाउदै आरो ओरैनो मोसौ गाय ओमफ्राय नै
आदा मोना बबेनि सुख्लायनि ए खाथिनिनोखा होमबा नैबे जोंहा एग्रिकालचारनि ट्रेक्टर नैबे बन्दसो खालामबाय गभर्नमेन्ट अफ एग्रिकालचार बिटिआर आसाम उदालगुरि जाहैबाय बे सिगाङावबा मा मा दंमोन मिथिला जिखुनु जाया ओमफ्राय ओरैथिं ग्रिनलेण्ड नार्सारि मा मा दं नायनि र' बिबार गोजा ओमफ्राय नैबे जिगाब नारा इन्डियान अइल कर्प'रेसन सुंद' माबायावहाय IOCL जायो लिमिटेड बेयो कर्प'रेसन लिमिटेड बङाइगावनि रिफाइनारि चिरां डिस्ट्रिक्टनि बेखौ बेवहायबा मा बिनि मोनसे माबाफोर लाबोदों खोमा स्ट'रि मिथिला जिखुनु जाया इरिगेसन डिपार्टमेन्टनि बियो मा मा दं माइ केनेल आउटलेट आरो पेडि फिल्ड ओमफ्राय बैयो केनेल आउटलेट केटेल क्रसिं ओमफ्राय आरो बे माइ आबाद आरोना ओमफ्राय बैयो मा होनो ड्रप जाहैबाय ना क्रस रेगुलेटर केनेल हेड औ केनेल हेड रेगुलेटर इडुकेसनावहाय बिदियासो सोलियो बिदिखौसो नायनो मोजां मोनो इन्टारेस्ट नैबे जाहैबाय डिपार्टमेन्ट अफ हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल्स BTC क'क्राझारनि नै जों गानबा समायनाय मोनालै ओमफ्राय दस्राखौ गाननाय नुयोब्ला फुथुलाफोरखौ साजायोबा मोजां नुयो ओरैथिं एसे देखायहरनोसै दखाननिखौ गैथ'ला नैबे जाहैबाय जोंहा माबा मिसिननि हिसानसालि उइभार नाम कल्पना रामसियारि आरोना ओमफ्राय ओरै दख'ना दङ ग्रीन हार्वेस्ट इन्डिया बाय टेकफ्रालि ओरैथिं दंबावोमोन नांबाय थाला लोगोफोर बिथिं बारा जेबो माबा गैला ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो मोजां मोनदों ओमफ्राय नैबे आमाइमोननि गामि बा आमाइमोननि ओरै एरियानि सोरबा नायदोंबा सोरबा नुदोंबा आमाइखौ बा माथो उमुखबो दङ सानलायलायसिगोन बे ओरै आमाइखौबो दानो बायबाय नंथ'आ आरो दंबावो आरो र' नै ओथिं माबा दंमोन नै मोनसे मा बेलाय डिपार्टमेन्ट अफ सेरिकालचार BTC नैबे मा मा दं माने जेनेबा बेखौ गायनानै मा खालामोमोनलाय खुन्दुं बायदिसिना खालामोमोनदां ना ओमफ्राय गोबां रोखोमनि दंफां दं पार्किया बम्बेसिना बे मा दंफां जागोन बेनोथ'लै आरो नै बियो हेटेर'फेनेक्स फ्रेगार्स सिङाव एसे देखायो नै माबा ओरै मा दं सारि खोख्लुमनायसो आरो ओइथिं माबा दंबावो र' मुगा जालि हाउस लोगोफोर नै मेसिना नायना लादो आरो ओइथिं नै मुगा लाथा बेवहाय फिथोब थोब्बाय आरोना बरिया सान्दाकि आरो ओइथिं मुगा सिल्क मुगानि दुरुं ओमफ्राय नै मेसिना दिरुं बानाय माबा मुगाखौहाय बेजों माबा खालामो अरिजिनेल नंगौना नङाब्रा दांनाय हरनां एसे जोगोनसो नामा होनो नंगौ अरिजिनेलथ' आरो नै फिथोब समसित ओमफ्राय मुगा ककन जाहैबाय लोगोफोर नैबे जाहैबाय एरि आर'नाइ मुगा माबाजों बानायनाय खोमा मुगा खुन्दुंजों
ओमफ्राय बिथिंबो दङ नै नैबेहा दख'नामोन बेबो ओमफ्राय आरो नै बिथिं बेथ' बानायनायसो बेथ' नैबेयो जाहैबाय एम्फौनो जाहैयो एम्फौ फिसा फिसा लाथायाव दंखायो औ नै लाथा बेयो नैबे मुगा बिफांसोमोन जाहैबाय सिनायाखै खोमसि खोमलावखाय फिसाखाय सिनाया आमायाबो सिनायाखैनो फिसाखाय नैबेसो मा बिफां मार खारं दंफांफ्रा खारं जानोलै मिथिला बेनि बिलाइखौ होयोना ओइलाय बिलाइया दंखायो औ ओइ गोजौनिफ्राय गाखोनानै भिउसखौ मोजां नुगोन ए गाखोनोसै बेवहाय ट्रि हाउसआव माबायाव मा होनोमोनलाय उदालगुरि ट्रि हाउसआव गाखोनायल' बेवहाय बर' साहित्य सभानि ट्रि हाउसआव गाखोनोसै नामाय र' गाखोनोसै गाखोनोसै रायजोफोर गाखोआनोसै फै गाखोनोसै Oh my god बा एमान गोजौ नै नायना लादो लोगोफोर भिउखौ ओरैथिं फुरा एक्जिबिसन जाजोब्बाय ओमफ्राय जों दहाय नैबाव बेरायबाय ओमफ्राय ओरै सिङावहाय सेंग्राफोर दंमोन आरोना माबायदि मोनखो आमाय गाखोनानै ओरैथिं नै नायदो भिउखौ दहाय जों बैजों थाबायबोदोंमोन थाबायबोनानै ओमफ्राय एक्जिबिसना बैजों हाबबाय ओरै गारि पार्किं गोजाजोब माबायदि मोनखो गोजौआव बारा गुसुसिन नङा आथिं रोंबाय दसे जिरायनोसै औ जिरायग्राबो गैया सोनारजायो सोनारना बोरैबा फिसौ थंग्लमारि दाय गैला बिफाङाव नै बिदि माबादों आरो ट्रि हाउस ओरै थांजाखा लोगोफोर जोङो एक्जिबिसननिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय दा जों थांसिगोन आरो भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै एक्जिबिसननि भिडिअखौ बिनिफ्राय उननिया उन जागोन आरो ना नोंथांमोनहा माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरबानो जाबाय लाइक साबस्क्राइब ओमफ्राय शेयार खालामनो दाबाव आरो ना जोंनो गेट मोनफैफिनबाय आरो ओंखारनायनि जोंहा मेन केन्देला हरैथिंसो आरो ना दहायो भिडिअ खालामनानै देखायखांखाबाय गाबोन समफोर मालाबा टाइम मोनबा देखायफिनसै आरो बाय बाय